रासिया आरो इउक्रेननि गेजेराव गिख्रंथाव दावहा रासिया आरो इउक्रेननि गेजेराव दावहाया सोलिगासिनो दं। रासियानि अख्रां रैखाथि हानजाया हरसेयावनो मोनसे ड्रनजों इउक्रेननि 14 अख्रां ड्रनफोरखौ फोजोबस्रांदों। नंगौ, रासिया आरो इउक्रेननि गेजेराव गिख्रंथाव दावहाया सोलिगासिनो दं। इउक्रेननि रौनियाफोरा रासियानि हेंथायै गोजौ दावहानि थाखाय साखाफारा। रासियानि गिख्रंथाव गाग्लोबनाया इउक्रेननि सुबुं अनजिमाखौ 10 मिलियनसिम खमायहोदों। रासियाया मस्क'नि सायाव मोनसे ड्रनखौ गावख्रायनायनि दाबिखौ खालामदों आरो रासियाजों साउथ करियानि 10,000 रौनियाफोरा हेफाजाब होनो थाखाय थियारि। रासियानि रौनियाफोरा सानजा इउक्रेनाव लासै दावगानानै गाग्लोबदों आरो इउक्रेनाबो बे गाग्लोबनायनि सायाव गिख्रंथावै फिनजाथाय होफिनदोंमोन। बे रासिया आरो इउक्रेननि गेजेराव सोलिबाय थानाय दावहाया 2014 मायथाइनि फेब्रुआरि दाननिफ्रायनो जागायदोंमोन। इउक्रेननि जांख्रिथायनि उनाव रासियाया इउक्रेननि क्रिमियाखौ दखल खालामदोंमोन। गोजोनथाव खौरां, टिभिएसनि गारि लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। चिरां जिल्ला बिजनीनि बागुरुम्बा टिभिएस गारि श'रुमा नोंथांमोननि थाखाय दुर्गा फुजानि धामाका अफार लानानै फैदों। बाइक आरो स्कुटि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा टिभिएस गारि श'रुमा धामाका अफार होना नोंथांमोननि गेजेराव मोनसे मोजां खाबु होगासिनो दं। बिजनी स्टेट बेंकनि साखाथिनि CRPF केम्पनि उल्था सोनाब फारसे थानाय बागुरुम्बा टिभिएस श'रुमाव डाउन पेमेन्ट होनानै नोंथाङा टिभिएसनि गारि लानो हागोन। नोंथांमोना बागुरुम्बा टिभिएस श'रुमाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बायदि टिभिएसनि गारिखौ लांफैनो हागोन। टिभिएसनि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा टिभिएस श'रुमा बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों। बेफोर अफारफ्रानो जाबाय जेरै गंनै हेलमेट फ्रि, फुल टिंकि पेट्रल फ्रि एसुर गिफ्ट आरो टिभिएस कम्पानिनि गासैबो मडेलनि एक्सचेन्जनि खाबुआ एभेलेबल जागोन। आरोबाव गुबुन मोनसे मोजां खाबुआ जादों फाइनान्स लागिरिफ्रा डाउन पेमेन्ट होनानै खम बेसेनाव टिभिएस कम्पानिनि गारिखौ लानो हागोन। लोगोसे आबुङै मिन्थिनो आरो बुकिं खालामनो थाखाय 7002132259 एबा 8638131734 जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लानो हागोन।